आइ ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर दाना आं नोंथांमोनखौ बयखौबो आंनि बे इउटिउब चेनेल बरायनो थाबाय। आङो दिनै ख्रिस्ट' बर' मेथाइ बिजाबनिफ्राय दोंसे मेथाइ रोजाबनो सानदों। नोंथांमोना आंनि बे मेथाइखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। मेथाइनि मुङा जाबाय जोबलांदोंसै। जोबलांदोंसै गाहाम साना सानफा सानफा बे सानफा सानफा बे मुगाजों गोमोरलांगोन नोंनि जिउआ सिमां बादि हर गेजेरजों। सानदों नामा नों गेलेबाय थानो मिनि मिनियै सानदों नामा नों मावबाय थानो गाज्रि हाबाखौ नोंनि जिउआ। सानदों नामा नों गेलेबाय थानो मिनि मिनियै फाब गोसोजों। सानदों नामा नों मावबाय थानो गाज्रि हाबाखौ नोंनि जिउआ। नाथाय होनांगोन सानसे हिसाब जिसुनि सेराव गाबै गाबै। नाथाय होनांगोन सानसे हिसाब जिसुनि सेराव गाबै गाबै। जोबलांदोंसै गाहाम साना सानफा सानफा बे मुगाजों गोमोरलांगोन नोंनि जिउआ सिमां बादि हर गेजेरजों। मावदो मावदो नों जोहोलाव गोसो बादियै नोंनि जिउआ। थाबाय थाबाय नों सिखोला नोंनि लुबैनाय नुनाय बादि। मावदो मावदो नों जोहोलाव गोसो बादियै नोंनि जिउआ। थाबाय थाबाय नों सिखोला नोंनि लुबैनाय नुनाय बादि। नाथाय नोंबो गसंहैनांगोन जिसुनि सेराव बिसार साना।